Sourni first bagri dinisi menjasikan. Saha loंलायगासिनो बयबो जों दिनै दंफैयो भैरबकुन्दआव फेमिलि पिकनिकआव गासिबो जोंनि न'निनो गोजा ज' फैजोबदों बै जोंहानि आयं जिरायनानै दं बे बाबु आरो नानिमोना गेलेगासिनो ओमफ्राय बै आनै आब' बाजै ओमफ्राय जोंहानि मा ओमफ्राय आयं ओमफ्राय बिसोर जाबाय बाजै सानै ओमफ्रायो बैयाव संदों ओमफ्रायो नैबे जाबाय आदा ओमफ्राय बै गोजौआव दङ माबा बाबा आदा ओमफ्रायो बाबुमोन दङ ओमफ्राय लिचिबो दङ नै जानाय लोंनायफ्रा जों न'निफ्रायनो संखाना लाबोदों बेयाव संफैयाखै जों जास्ट बेयाव अमाल' सावनानै जाबाय बिराद मानसि जायगाखौनो मोना जों जेन थेन नैबाव जायगा मोनबाय एसे पुरा भर्ति गोजा दिनै भैरबकुन्दआ दिनै माने जानुवारिनिफ्रायनो 1 जानुवारि माने डिसेम्बरनिफ्रायनो लास्ट डिसेम्बरनिफ्रायनो मागोसिम जागोन जानांगौ मानसि पुरा फुल बाबा गय जालायबाय नोङो गयखौनो जालायबाय बाबा गारदैयाव हो गय जानाया ओंखामजों लाफा रुटिजों बेदर बेदर मोनैखाय जानो हाला दिनैसो मोनजादों रायख'फोर बे जिगुआरायु जायगायाबो गोजौ गाहाय गोलैगोनसो नामाथाय उफाय गैला
जाखां लोंखां ओंखारसै बिनिफ्राय जाखांजोबखाबाय बेनिफ्राय जोङो बै दालांसिम थाबायनो थांसै ओमफ्रायो दा जोङो थांनो ओंखारजोब्बाय बयबो जाखांजोब्बाय माल माथा सोखाजोबखाबाय थांसै ना गुनगुन मायाव थांगोन?